आरो लोगोसे आबिरनि मोनसे फोरबो फैगासिनो दङ होलि बे आबिर होलि जि मोनसे फोरबोनिबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय सिबिनां रायजोफोर एसे आगोलाव बिबुंथि होग्राफ्रा मोजां मोजां बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंलांबाय जागोन आरो आं दिनै बेवहाय बाहागो लानानै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों बिसायख'थिया फैगोन थांगोन नाथाय जोंहा हारि थांनाय थैनायनि खोथा दङ बेखौ लानानै सानैसो मानसिफ्रा बेफार खालामगासिनो दङ रायजो राजाफोरखौ थगायनो नाजागासिनो दङ थांनाय गोलाव सम सनितपुर ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया हा हुनि जेंना फरायसालिनि जेंना गोबां जेंनायाव गोदोसोनानै थानाय समाव आसामाव सरकार थानायनि उनावबो हाग्रामा महिलारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना सनितपुरनि आइ आफा रायजो राजानि जेबो मावनानै होनो हायाखै जोङो दिनैसिमबो दुखु मोनो जि समाव एनडिएफबिनि सोमावसारनाय जाबाय थादोंमोन बै समाव सनितपुर जिल्लानि जोंनि बिदा फंबायफोरखौ आर्मी पुलिसफ्रा दाउ अमाफोर बायदि बुग्लिदोंमोन बायदिसिना साजा होदोंमोन बै समावबो जोंहा बर'निनो सरकार दङमोन आसामाव आरो आङो एबसुनि आफादगिरिमोन बै समाव जोबोद मोजाङैनो मिथिगौ बातासिपुर ओनसोलनि बाथ्रा घुग्राजुलि ओनसोलनि बाथ्रा सा ओनसोलाव मा जादोंमोन बर' फिसाफोरनि जेंनानि बाथ्राफोरखौ जों रोखा रोखायै मिथिगौ थांनाय 15-17 बोसोराव जोङो गोबां सोमावसारबाय हानि मोनथाय नांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ कारेन्ट नांगौ सा ओनसोलाव लामा सामा दालां जानांगौ बायदिसिना जेंनाफ्रा जोबनांगौ होननानै गोबां सोमावसारबाय तेजपुराव रेलि खालामबाय धिकाजुलियाव सान्दुं थिंथिङाव जोङो रेलि खालामबाय गुवाहाटीयाव रेलि खालामबाय राजालामा आवथिबाय बेसेबांबा सोमावसारनायनि हाबाफारि लाबोबाय नाथाय बै समावबो सरकारा बर'आनोमोन चन्दन ब्रह्मआ मन्त्रिमोन रमिलारानी ब्रह्मआ मन्त्रिमोन हाग्रामा महिलारी बिथाङा चिफमोन नाथाय बिथांमोना जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि थाखाय खोथासेबो बिन्दोसेबो जेबो मावाखै आं खोनादों साननैसो सिगाङाव हाग्रामा महिलारी बिथांमोना फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों दैदेनगिरिफोरखौ सोंखारिदों दिनै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जोंनि माहारि आफादफोरखौ सोंखारिनो हानायनि जेबो मोन्थाय गैया मानोना जि समाव सनितपुर जिल्लानि आइ आफा रायजो राजाया अलखदाव गोग्लैनानै दङमोन जेंना जेंगोनायाव गोग्लैनानै दङमोन बायदिसिना थासारिनि मोगा मोगि जानानै दङमोन बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुरनि बर' थुनलाइ आफादा सनितपुरनि बेसेबांबा खस्थ' खालामदों रायजो राजाफोरखौ बासायनो थाखाय मोनसे सम दङमोन रायजो राजाफ्रा माइरं आलुवा पुलिसा गारनानै होयोमोन लेखा फरायनो हायामोन बायदिसिना थासारि दङमोन बै थासारिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गाबथाबोदों मोनसे समाव इलेक्सन जादोंमोन हिमानन्द काटिया धिकाजुलियाव बाय इलेक्सनाव गेलेदोंमोन आंबो बै समनि खोथाफोरखौ मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सनितपुर जिल्लानि आफादगिरिमोन सुनिलाल बसुमतारी नेहाथारिमोन खनेश्वर बर' बिथांमोना हिमन्त बिश्व शर्माजों रायलायनानै मोनसे डिल खालामनो गोनां जादोंमोन जे नोंथांमोननो भट होनांगौबा सा ओनसोलनि रायजोफोरखौ अत्याचार खालामनो मोननाय नङा होननानै बिथांमोना सुक्ति खालामनो गोनां जादोंमोन आरो बिनि उनावनो लासै लासैनो सा ओनसोलनि मानसिफोरखौ आर्मी पुलिसनि गाज्रि खैसारिया गाज्रि नोजोरा लासै लासैनो गैया जालांदों दा नैबे समाव मानगोनां रायजोफोर गोदान मोनसे गोरोबथा जाबाय आङो सोमावसारनाय समाव बुंदोंमोन जोंनि थामथि गोरोबथानि थांखियानो जाबाय सानजानि सिमाखौ नारनाय आरो दिनै बे बाथ्राखौ लानानै सोरबा बिटिआर गोरोबथाखौ सापर्ट खालामनाय मानसिफ्रा जाय बिथांमोना दिनै दालालि खालामदों रायजो राजाखौ थगायनो नागिरदों गावबा गावनि राजखान्थिनि लामाखौल' रैखा खालामनो नागिरदों बेबायदि मानसिफ्रा दिनै रायजो राजाफोरखौ थगायनो फैदों आरो बिथांमोना बुंफैदों सनितपुर जिल्लाया हाबनाय नङा सनितपुरनि मोनसेबो गामि हाबनाय नङा नाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव रोखा बुंनो नागिरो रायजोफोर सनितपुरनि गामिया जेरैखि जाया बिटिआराव हाबगोन आरो हाबगोन बेखौ रावबो होबथानो हाया आरो बे सुक्तिखौ जों खालामदों आरो जोंनि गुबै थांखियानो जाबाय बे सनितपुर जिल्लानि सा ओनसोलखौ बड'लेण्डआव जेरैखि जाया सोनायानो जोंनि गुबै थांखि आरो बिनि थाखायनो जों सुक्ति खालामदों सोरबा दाख्लै फेसबुकआव बुंदों बे गामिफ्रा हाबोबा जों बड'लेण्डआव थानाय नङा
बड'लेण्डखौ नागारनानै थांगोन बिथांमोना बायदिसिना बुंनानै फेसबुकफ्राव लिरदों आं बिथांमोनखौ रोखा रोखा खालामनो सानो बिथांमोना 2021आव बड'लेण्डखौ नागारनानै थांनो थफ्ला थफ्लि बोनना लाखादों मानोना बे 2021आवनो जों सनितपुर जिल्लानि जेंनाखौ फोजोबनो थांगासिनो दङ राजखान्थिया आंनि जिउनि थांखि नङा राजखान्थि गेलेनाया आंनि जिउनि थांखि नङा आं ओंखाम जानो थाखायबो राजखान्थि गेलेयाखै आं रां खामायनोबो राजखान्थि गेलेयाखै हारियाव जेंना दङ खायसे दिनै राजखान्थियाव फैदों दिनै सनमान ब्रह्ममोना जुदि सनितपुरनि हानि जेंनाखौ फोजोबनाय मोनब्ला हाग्रामा मोना जुदि बे सनितपुरनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ फोजोबनाय मोनब्ला दिनै जों बायदि मानसिया राजखान्थि खालामनांगौनि जेबो गोनांथियानो गैयामोन दा नंखायनो रायजोफोर जोङो खौसे दावगालांनांगोन गोलाव सम सोमावसारनायाव बे हारिया रोजा रोजा सुबुंनि जिउ होनो गोनां जाबाय गोबाङानो बेंगुरा जाबाय लेखा फरायनाया थालांबाय रां खामायनाया थालांबाय दिनै जोंनि गेजेरावबो बेसेबांबा बुरजा डाक्टार इन्जिनियार ओंखारसिगौमोन बेफोरो थालांजोब्बाय एनडिबिआ बेसेबांबा गोबाव सोमावसारबाय दिनै मोनसे गोरोबथा खालामबाय जाय जाथिया बिएलटिनि गोरोबथाखौ मदद खालामदों जोबजासे मदद खालामदों जाय जाथिया बिएससि गोरोबथायाव बाहागो लादों बे जाथिनि मानसिफ्रा दिनै 33-34 बोसोर सोमावसारनानै एनडिबिआ गोरोबथा खालामनायनि उनाव एबसुआ गोरोबथा खालामनायनि उनाव बे मानसिफ्रा दिनै मदद खालामनो हायैया बियो मा इंगित होदों रायजोफोर बियो मा इंगित होदों बियो बेखौनो इंगित होदों बिथांमोना हारिनि मोजांखौ लुबैया दिनै हाग्रामा महिलारिमोना बदरुद्दिन आजमलजों लोगो जानानै कंग्रेसजों लोगो जानानै दिनै हारिखौ थेर बेथेर खालामनो नागिरदों बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ सों बिथांमोना मा सुक्ति खालामदों मानि थाखाय बदरुद्दिनजों लोगो जादों मानि थाखाय कंग्रेसजों लोगो जादों दिनै बिथांमोननियाव सों नोंथांमोना जोङो बिजेपिनो भट होनो ओंखारदों मानोना बिजेपिया 2010 मायथाइयाव सुक्ति खालामदों जोङो बिजेपिनो भट होनो ओंखारदों दिनै बिजेपिजोंनो जोङो रायज्लायनानै बड'लेण्ड ओनसोलाव बेसेबांबा कलेज इउनिभारसिटि मोननो हादों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गाव माबायदि गावथार जानायनिफ्राय रैखा मोननो थांगासिनो दङ केसफोरा उइथ्र' जानो थांगासिनो दङ एनडिबिनि जोंनि स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो जोङो बे गासैखौबो दिनै रायज्लायनानै लाखानानैसो बिजेपिनो भट होनो फैदों जोंहा सुक्ति दङ जोंहा रायज्लायनाय दङ आरो दिनै गामि सुनाय आरो दानख'नायनि जि कमिसन बानायबाय बे कमिसना थाबैनो खामानिखौ मावफुंनो थाखाय बिजेपि गभर्नमेन्ट लाफिननांगौ गोनां जादों गाबोन कंग्रेस गभर्नमेन्ट फैयोबा बिथांमोना बे गोरोबथाखौ मानिनाय नङा आरो जोंहा गामि सुनांगौ फरेस्टनि रायजो राजाफोरनो हानि मोनथाय होनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ थानसालि लुनांगौ मोनसेबो खामानिखौ बिथांमोना मावनानै होनाय नङा जोंनि रायजो राजाफोरखौ थगायगोन आरो थगायगोन जोंहाबो सिमां दङ रायजोफोर बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बुंलांदों बुहुमाव थांना थानाय बर' फिसाफ्रा गेरेमसा हारि जालांगोन दा गेरेमसा हारि जानो थाखाय हाग्रामा महिलारिया जेबो सिन्था खालामा चन्दन ब्रह्मआ जेबो सिन्था खालामा बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा जेबो सिन्था खालामा जेबो हाबाफारि लाया आरो जाय मालायफ्रा हाबाफारि लायो बिथांमोननि उल्था उल्था हाबा मावो बिसोरो दा नंखायनो रायजोफोर नैबे समाव जोङो सांग्रां जानांगोन बड'लेण्डजों नांजाबनानै थानाय बे धिकाजुलि ओनसोलाव बरसला ओनसोलाव राङापारा ओनसोलाव सथिया ओनसोलाव थोंजोङै जोंनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै जोंनि बिटिआर गोरोबथाखौ जोङो जाफुंसार होनायनि थाखाय गोख्रोङै गसंनांगोन रायजोफोर हागोन ना हाया रायजोफोर गसंनो हागोन ना हाया बयबो खौसे ना एबार जोङो बिजेपिनो भट होनांगोन जोङो बिथांमोनजों रायज्लायनानै लादों आरो भट होसे होनानै गाबोन समफोर जुदि जोंनि जेंनाखौ मावफुंनानै होआब्ला जोङो बिथांमोननि हेंथायै सोमावसारगोन आं सोमावसारगोन गिबियावनो मानोना आं सासे राजखान्थि दैदेनगिरि नङा आं सासे रिभलिउसनारिसो आं सासे संग्रामिसो गोबां खस्थ' जाबोबाय जोंनि रायजो राजाफ्रा बन फानना जादों मैगं मैला फाननानै जादों नाथाय बे मानसिफ्राबो मुलुगनि जौगानायनि थिखिनि बिजौआव गसंनो हानायनि मोन्थाय दङ गोजोनै संसार जानायनि मोन्थाय दङ जोंनि गथ'फ्राबो मोजां मोजां सोलोंथाइ लानायनि मोन्थाय दङ मोजां लामायाव थाबायनायनि मोन्थाय दङ मोजां न' गंसे लुनानै संसार जानायनि मोन्थाय दङ गासैबो मोन्थाय थासेयावबो दिनै मानो जोङो थगायजानांगौ दिनै मानो जोङो सोबख' जानांगौ आरो दिनै साफा सानै
बे दैदेनगिरिफ्रा फैनानै जेरैबायदि उल्थां फाल्थां बुंबाय थादों बिथांमोननियाव सोर जे बे गोरोबथाया मोजां नङाब्ला मानो बिथांमोना गोरोबथायाव थादोंमोन दिल्लीयाव मानो सागान होदोंमोन बिथांमोना मानो दिनै मानो उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंदों एसेबां बिदा फंबायनि थै आरो जिउनि बेसेनखौ बिथांमोना बोरै होनो नागिरदों बर' न'खराव गोजोन लुबैयोना लुबैया जोंनि गोरिब गुन्द्रानि फंबाय बिनानाव फरायसाफोरखौ गथ'फोरखौ मोजां लेखा सोलोंजानो लुबैयोना लुबैया बे खोथाफोरखौ बिथांमोननियाव सों रायजोफोर बिथांमोननियाव मा एजेन्डा दङ सोर दिनै उल्थां फाल्थां खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरो बे हारिया बेसेबांबा खस्थ'जों फैनाय हारि दिनै बे हारिनो गोजोन नांगौ बे हारिनो मोजां थासारि नांगौ बे हारिनो जौगानायनि मोनसे लामा नांगौ आरो बयबो बिदा फंबाय अनलायनानै संसार जानो हानायनि मोनसे थासारि नांगौ दिनै साफा सानैया आरोबाव सिलाय लानानै हाग्रायाव थांनो नागिरदों सोरबा थैनो लुबैदों आंहा बुंनो गोनां गैया नाथाय नोंजों लोगोसे नोंनि न'खरखौ धंस दा खालाम समाजखौ धंस दा खालाम 30-40 बोसोर सिलाय लानानै सोमावसारनायाव जि मोननांगौ मोनबाय नाथाय भारत सरकारा दायो सोरबा सिलाय लायोबा बिखौ होसो होसो गावथारनायनि अनगायै बिनो राजखान्थि मोनथाय होनाय जेबो होनाय नङा मेगन सिगाङाव जों नुदों एनएसियानफ्रा बेसेबांबा पावारफुल बिथांमोनजों गभर्नमेन्टआ जेबो सावरायाखै आलफाया बेसेबांबा पावारफुलमोन दिनै गभर्नमेन्टआ बिथांमोनजों रायज्लायनो नागिराखै नाथाय जोङो भारत सरकार आसाम सरकारजों रायज्लायनानै बर' हारिखौ अनो होननानैसो अनजानो रोंनायखायसो दिनै मोनसे मोजां गोरोबथा मोननो हादों गोबाङानो बुंनो सानो जे जोङो दिनै कुनु लबिनि दरकार गैया जुजिनानै लाबोनो भारत सरकारजों जुजिनाया गोरलै खोथा नङा रायजोफोर नंगौ मोनसे सम दङमोन सोमावसारोबा जांख्रिखाङोबा सरकारा लिंहरनानै रायलायोमोन आरो जोङो बेबायदि मोनसे लामाखौनो लानानै सावरायनानै दिनै मोनसे गोरोबथा खालामनो हादों दा नैबे समाव आं गोलाव बाथ्रा बुंला थांनाय गोलाव समाव सासे बर' एमएलएआ जोंखौ जेसेबां मदद होनांगौमोन सासे बर' मन्त्रिया जोंखौ जेसेबां मदद होनांगौमोन बिनिफ्राय डाबल ट्रिपल मदद होदों बे अशोक सिंघल बिथाङा गोरोबथानि सिगाङाव भारत सरकारजों रायलायनाय आसाम सरकारजों रायलायनाय हरथ्रोब सानथ्रोब थाखा फैसा खरसा खालामनानै गावनि बिदा फंबाय बायदि जोंजों थाफानानै बे गोरोबथाखौ खालामनायाव अशोक सिंघल बिथाङा बेसेबांबा मदद होदों दा बिथाङा बेल' नङा थांनाय 30 बोसोरसोआव जोंनि इउजि ब्रह्ममोना जेला सोमावसारदोंमोन इउजि ब्रह्म बिथाङा जेला रायजो सभानि एमपि जादोंमोन बै समनि गोलाव समनि सोमावसारनायावबो बे अशोक सिंघल बिथाङा गावनि बिदा फंबाय बायदि थाबोनानै जोंखौ मदद होदों दा नंखायनो रायजोफोर बेबायदि मानसि सासेखौ देरहाहोनानै दिनै जोंनि खामानिखौ मावनांगोन 12 जन बर' एमएलए देरहाहोनानै बर'नि जेंनानि थाखाय फंसेबो बाथ्रा बुङाबा मालाय सासे मानसिया देरहानानै जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारोबा बेखौ बजबनायाव जोंहा जेबो लस गैया बेखौ बजबनायाव जोंहा जेबो लस गैया गावनि मानसियानो गावनि मानसिखौ थगायदों गावनि मानसियानो गावनि मानसिखौ गावथारदों सोबख'दों नासायदों बेबायदि समाव सोरबाया जुदि जोंनि बिदा फंबायफोरखौ अननो फैयोबा बेखौ लानानै हारिया दावगालांनायाव जोंहा जेबो खहा जाया ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय आखायाव बारा सम गैलिया 27 अक्ट'ल' बे जोंहा बाटासिपुर आरो साहा ओनसोलाव रायजो राजाफ्रा सांग्रां जानानै एबार खेबसेनि थाखाय बयखौबो बुंनानै होदो जे एबार जाहाथे जोंनि भटआ गांसेबो मालायाव थाङा आरो गांफ्रोमबो भटआ गथि गथि बे फामे बिबारनि सावगारियाव अशोक सिंघलनो होनानै देरहाहोनांगोन इलेक्सन जोबखांनायनि उनाव बैसागो जाखांनानै आं फैफिनगोन रायजोफोर आंहाबो गोबां मावनांगौ दङ बे ओनसोलाव मानोना थांनाय जोंनि 15 बोसोर सोमावसारनायाव सनितपुरनि रायजो राजाफोरजों आं अराय सम क्ल'ज दङ जोबोद खाथि सोमोन्दो लानानै खामानि मावबोदों आंहाबो दाहार दङ नोंथांमोननि खाथियाव जोंनि सोमावसारनायखौ गोख्रों खालामनायाव सनितपुरनि रायजो राजाया बिराद बिहोमा होबोदों एनडिएफबिखौ जायगा होबोदों पुलिस मिलिटारिजों बुजाबोदों एबसुनि सोमावसारनायाव माइरं दैरं खांनानै मदद खालामबोदों सनितपुरनि रायजोनि फारसे आंहा गावहा हारसिंबो गोबां दाहार दङ सुख'नो हायै दाहार दङ नंखायनो आङो फैगोन रायलायगोन नोंथांमोनजों बबेयाव जोंहा बाथौ थानसालि लुनांगौ बबेयाव ब्रह्म मन्दिर लुनांगौ बबेयाव नोंथांमोना सार्च लुनो लुबैयो बबे गामियाव दै खुरखानायखौ बन्द खालामनांगौ बे गासैबो बाथ्राफोरखौ रायलायनो थाखाय आं नोंथांमोननि खाथियाव फैगोन मानो फैगौ बिजेपि गभर्नमेन्टआव जोंनि इउपिपिएल दोलोजों बेवहाय एखेलेगे ज' जानानै जोङो सरकार सालायगोन आरो बै समाव
हाग्रामा महिलारि बायदि जौ सेरेबजों गोदोना थाग्रा मानसि नङा आङो खामानि मावग्रा मानसिसो नंखायनो फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ अराय सम गसंगोन आरो एबार अशोक सिंहालाबो 4थि नाम्बारावनो बिथाङा टिकेटखौ मोनदों सिगाङाव टिकेटखौ मोननो थाखाय खस्थ' जादोंमोन नाथाय एबार गिबि सर्बानन्द सनोवाल रन्जित दास आरो बिथांनि उनाव हिमन्त बिश्व शर्मानि उनावनो बे अशोक सिंहाल बिथाङा टिकेटखौ मोनदों ओंखायनो बिथाङा मन्त्रि मोननायाबो रोखा दा बिथाङा मन्त्रि मोनोबा मोजां मोनसे बिफानखौ बिना लाबोनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायखौ आं मोनसेयावनो जाहाथे मेगन मेसिबनानै मावजोबनो हायो बे खोथाखौ आं बिथांखौ रोखा रोखा बुंनानै दोनदों नाथाय माखासे बाथ्राखौ बुंनो हाया गुबुन हारिया गाज्रि मोनगोन दा नंखायनो रायजोफोर आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय बड'लेण्डआव दिनै सरकार दादों जोङो नाथाय आंहा गोसोआव गोजोननाय गैया मानोना खावसे बर'फ्रानो दिनै बाहेरायाव थायो दा नंखायनो दिनै बाहेरायाव थाग्रा बर'फोरनि थाखाय बर' कसारि काउन्सिल जाबाय बिथांमोना सानखारिदों जे गोरोबथाया जेबो नङा होननानै नाथाय बिएससि गोरोबथायाव बाहेरानि बर'फ्रा जेबो मोनाखैमोन बिटिसि गोरोबथायाव बाहेरानि बर'फ्रा जेबो मोनाखैमोन बिटिआर गोरोबथायाव 22 जिल्लाखौ लानानै 21 जिल्लाखौ लानानै बर' कसारि काउन्सिल जाबाय आरो सनितपुरा दिनै जोंनि सिङाव सामोल जानायनि लामाया रोखा जाबाय बे गोरोबथाया बोरै जेबो नङा जानो हानो बिथांमोना लाजिदों सिगां गोरोबथा खालामनानै बे रायजो राजाफोरखौ थगायदोंमोन थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिमोना एखम्बा कंग्रेस एखम्बा बिजेपि उल्थां फाल्थां खालामै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मालायनो बन्दुक दोननानै गावसोरनि राजखान्थि सालायबोदों आरो दिनै जोङो बिजेपिजों रोखा रायलायदों जे नोंथांमोननो जों भट होगोन नाथाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ नोंथांमोना सुस्रांनानै होनांगोन बे खोथाखौ रोखा खालामनानैसो आं दिनै मिटिं लानो फैदों नोंथांमोननाव नङाब्ला आं मिटिं लानो फैनाय नङामोन दा नंखायनो रायजोफोर बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय थाबाय जों खौसेयै दावगालांगोन सेंग्राफ्रा जोबोद खस्थ' खालामदों बिथांमोनजों जों जयै दावगालांनांगोन आं एबसुखौ खावलायदों एनडिपि बारग' लिडारफोरखौ खावलायदों बिथांमोननि जाथिनि फारसे जि कमिटमेन्ट बेखौ जाहाथे रावबो खोथासेबो जाहाथे बिन्दोसेबो खोमानानै लाया रायजो राजाफोरजों थानांगोन मोजां मोजां जोहोलावफोर सेंग्राफोर लाइमोनफोर हौवासा हिनजावसाजों ज' जानानै मोनसे गोग्गो समाज दानांगोन आंहा फोथायनाय दङ बे लाम हालामाव जोङो जेरैबायदि गोसो ओरैबायदि जौगानो हागोन जोङो खामानि मावनो हागोन दा बेखिनि खोथाखौनो बुंबाय रायजोफोर आं बारा गोलाव बाथ्रा बुंला जेंनाया गोबां दङ सावरायनांगौ गोबां दङ नाथाय नोंथांमोना इसेबां गोबावसिम धैर्य हमनानै जे जिरायबाय बिनि थाखाय आं गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय सरकार राइज मै बर'